लोगोफोर दिनैनि बे गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ फिर बरायहरनाय जाहैबाय दा फैदों आङो जुहु ब्रिजआव जुहु ब्रिज मुम्बाइनि आवगाय नायदोबदो ओरैजाय माबायदि भिउसा बिराद मानसिफोर फैयो नै ओरै खाथियावनो दे एयारपर्ट खाथियावनो दङ ओरै फ्लाइटआ बिरबाय थागोन आरो बावहाय ना बिराद मोजां जायगाया खिन्थु टाइम पास खालामनो बहुत माबा माबि राइडिं खालामनो हागोन नोङो बाहाय दा जोङो फैबाय दसे टाइम पास खालामसै माने बहुत बरिया मोजांथार आरो जायगाया गथ'फोरखौ लानानै आरामसे नों बेरायफैनो हागोन बाहाय राइड खालामनो हागोन बटआव जिरायहोनो हागोन नोंनो देखायगासिनो दं नोंसोर मा मायाव गाखोनो हायो आवगायाव नै आंनि गथ'आ माहायबा बेरायगासिनो दं आंना फिसाजोआ नै माबायाव खारगासिनो आरे मा जाखो आरे नुबाय हेयार बेन्डखौ गारनानै ब्लडआव ओइ अरे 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 बाप रे अरे ये क्या है रे हाँ बेटी अरे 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 वो देखो पानी आ रहा है दोबारा लाइट है तो यहाँ आ गया पानी पानी दे खुगायाव दै हाबफैदों खुगायाव दै हाबफैदोंमोन ओरैबायदि गोबाबखा दैया अह र' दसे दुगैनोसै जोंबो ना दैयाव बेरायदो मा बेरायदो फैदो दा नैबे फुङाव दैया खम जायोनो ओमफ्राय दा सानजौफुसिमाव एसे बैसिम थांगोन आरो ओमफ्राय बेलासि जाबा फिर डाउन जाफिनो बेबायदिनो लासै लासै फैदा मजा मोनथारदों नै हेलिकप्टार थांलायबाय ये देखो भाई लोग आजा आजा दैजों बिराद मोजां गेलेनो बाहाय नै गथ'फ्रा गेलेदों ओए देख स्विमिंग आते हैं ना नहीं आता हाँ ठीक है पानी गहरा नहीं है ना चलो तो क्या हो गया रे मेरा बेटी देख मोबाइल में पानी गिर गया हाँ गिर गया आजा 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 नै बे जाहाजाव जिरायनानै दा गाखोगोन जों नाथाय बाहाय माबा लायो दिशा नाय माबायदि उन्दुनानै थादों मोनथियाखै बे आं फैनायखौ मोनथियाखै बियो गैला गासिबो मानसिया माबायदि जाजोबखो नुवाखै आयौ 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 वाव रानियाबो सिखाराखै बियो कैसा छोरा मामी मान लीजिए नुका मुंह पे आएगा पानी फुगेव फैगोन फुगेव जा हागौ गेलेखाबाय आसोला दे गेलेथार मामी ओइ फुगेव मामी फुगायाव दै हाबगोन फुगायाव फिसाजोजों लोगोसे दसे बेरायसै गंनानै थाबायसै जों आयौ आरो
till my shadow turns to sun rays. And on we'll go through the wastelands, through the highways, and on we'll go. धीरे नहीं था बैठा डर क्यों लगा इधर मम्मी जगह समझी नहीं था मुझे लगा कुछ पानी पी रहा है ना पानी नहीं पीना आ जाओ अरे भाई भाई मम्मी अरे भाई कोई ना भाई अरे कोई अंदर उठा राइड भी करूँगा लेकिन बताओ कि इस बीच में मतलब क्या क्या होता है एक्चुअली देखो ये भी होता है बच्चे का राइड हाँ बच्चे का राइड ये देखो ये जो बच्चे का राइड है ग्रुप में होता है या सिंगल होता है हर एक इंडिविजुअल का 200 रुपया हाँ 200 रुपये 200 अच्छा ये बड़े लोग ये छोटा बच्चा नहीं पकड़ पाएगा इसमें नहीं बिठाएंगे भले इसमें बिठाएगा इसमें बिठाएगा इसमें बिठाएगा फिर इनको राइड है सर रोल फिरता है वो 300 का है इसके 300 का है यार बोट में अगर आप जाओगे तो कितने मिनट तक लगभग लगाएगा लगभग है देखो 1 किलोमीटर जाएगा 1 किलोमीटर आएगा 200 रुपया में हाँ 200 रुपये एक आदमी का 200 एक आदमी का 200 रुपया में सिर्फ 1 किलोमीटर जाएगा और आएगा हाँ लोगोफोर बर्डआव गाखोबाय जों राइड खालामगोन बेजों दा एसे उनावनो थांसिगोन बेनिफ्राय जोंना सालायग्राया फैबाय बयबो जिरायजोब्बाय नै बाहाय अ नै फिसाजो आंना लास्टआवसो ओके हाय बोलो सभी हमारा बोट स्टार्ट हो चुका है अभी जाएंगे आगे हम लोग हैं हाय बोलो सभी बच्चों नीचे बैठो बैठो ये बेटा ओ भाई ने बिराट स्पीड लगाई भाई सुनो नहीं हो फुल एंजॉय ये गाओ गया डर लग रहा है क्या एक्सपर्ट है हमारा राइड करने वाला ड्राइवर ये सामने बिल्डिंग मोकांकिंग बिल्डिंग नहीं है तैरने के लिए हम तैर सकते हैं पानी में अभी ये जरा डोसे लाके ये जरा दसे लाखिथ'दों जोंखौ नायहोदों माने बाहाय एसे गिदिंबावनोसै नै सालायखायो
बारबायना जोब्बायबो नै दसेल'थार एकदम एथ' खमावनो बस बस बिराद खम समाय एकदम 3 मिनिटल' आरो बाहायना बेयावनो गाखोखांबायबो ओमफ्राय जायखिजाया इन्जय खालामनो हागोन फैयोबा बाहाय बिराद मोजां आरो फैसा बुरजा होयोबा गोबावबो थानो हायो दैयावनो दै गेजेराव बिराद मोजां आरो दैयाव फैनानै ओमफ्राय बेखौ जेब्ला ओरै फैफिनोना बालाया हानि सिङाव आथिंजों थांबा जा मोजां मोनो ओरै मम्मी डायग्राम बनाना क्या बना रहा है मम्मी हार्ड लाभ बना रहा है मेरा बेटी अरे ये क्या हार्ड नहीं नहीं लाभ को भी सिफाय बायसे नोङो मम्मी आया लाभ बानायनानै नै बोखारफिनबाय मामिया पुरा मामिनि लाभ बानायनायजोंनो जोङो दिनैनि ब्लगखौ जोबहोसिगोन मोनथिबाय नायगोफोर मामि होनहरदो माबा मोनसे होनहरदो नोंनि भिडिअ नायग्राफोरखौ होनहरदोब्रा माबा मा होनहरदो मा बाबानि भिडिअखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालाम होनहरदो होनहर मामि अरे इधर देख के बोलो बाबानि सब्सक्राइब को लाइक खालाम शेयर खालाम बर'नि होननो रोङाखिसैलै हिन्दीनि बोलो पापा का वीडियो अच्छा लगता है तो चैनल को सब्सक्राइब करो ना पापा को चैनल का सब्सक्राइब अच्छा लगा तो चैनल को लाइक करो ये भी ठीक नहीं बोल रहा है तो चलो लोगोफोर दिनैनि बे ब्लगखौ बाहायनो फोजोबनाय जाबाय मामिया नै हार्ट बानायनानै पुरा हार्टखौनो बख्ल'जोब्बायसो एकदमबारे लोगोफोर मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय चेनेलखौ बेबायदिनो सम मोनोब्ला ब्लग नोंसिनो देखायबाय थागोन बे मुम्बाइनि जुहु ब्रिजमोन बेयो मुम्बाइनि जुहु माबा बीचमोन बेयाव गोबां मानसिफ्रा फैयो दा सानजौफु जाबा एसे खम जासिगोन दा बेलासियाव आरो बांसिन फैगोन आरो बाहाय ना होमबा जों थांनोसै बाहाय दा एसे नायबावदो बेला बे भिउसा बेनो लोगोफोर बाहाय फैयोब्ला नोंसोर बे गानग्रा कास्टम सिफोरखौ लानानै फैफाखा बे खाथि खालायाव जेबो दखान गैया सि माबानायनि ओंखायनो नोंसोर बायाव फैयोब्ला बेरायनोब्ला गानग्रा कास्टमखौ बायनानै लाबोफाखा गोजाननिफ्रायनो बा न'निफ्राय दंखायोबा लाबोबानो जाबाय नङाबा बायाव मोना आरो नों खालि बेहाय गाननानै दुगैनो हागोन बेरायनो हागोन बटफोरजों बेल'